माबोरै दं मोजाङै दं ना औ आंबो गोबाव थागोन wah माथो अमा फेन्दा बरिया सेन होखाबायलै लाइटआवसो बयबो दङ खिन्थु बारा माबा माबि दाबुं दे सोनायसै हिनजावफ्रा नंनायजों लांजायगोन नालाय नै ए बेनो दे बरिया बरियालै हायोला बेखौ लांना मोसाबावनो मा होनो बेखौ अमानि फेन्दा लानजायगोना अमानि फेन्दा थारमाने बेखौ आसाम ट्रेक्टरबो होनो ओमफ्राय ओरैजाय दाउ गोदागासिनो दंबावो सालथे दाउ गोदाखै आंलाय साहा सोंदों माबोरै बैनाय खबर सबर मोजां जोंनि 2 नं लन्थिबारि जे फेमास फंबायनि हाबा बियो लोगोफोर नायनानै कमेन्ट हरगासिनो हरदे बेयावहाय बेदर एवगासिनो दं नै अमा बेदर नै बिराद गोथाव आरोना शादी हुई है यहाँ पे हेलो र'रादा लानाय ना जिरायथ' हिन्जाव गोदान लागोफोर ओरैहाय नै आदामोनाबो दंफायो ना हाय ब्र ओइ माबानि लन्थिबारि 2 नं लन्थिबारिनि फेमास फंबायनि हाबा दिनै नायलांबाय था
मा मिनिया बर' मिनिया बर' औ औ जाबाय आदा गोथाव गोथाव जागासिनो दे बिदिखौ मोनला गासैबो जाजोबगौसो नै दे थाथों आबै जाबाय बा जाबाय 네,